जोबोद जोंनि बर' माहारि एबा सारा बर' कसारि फोलेरनि मोनसे गोग्गाथाव दिन आरो जारिमिनारि दिन जानानै थासिगोन। दिनैनि बे आसामनि जारिमिनाव जोंनि कसारि सोदोमस्रिनि गोमालांनाय जानाखि सोदोमस्रि नाख्रेबजानाय सुसिजानाय बर' माहारिनि कसारि फोलेरनि जानाखि अन्थाइ खाम्फानि मोनसे जारिमिनारि नेरसोन बेखौ एसेम्ब्लिनि दरखं मोखाङाव गायसननो हानाया जोंनि दुलाराय बर' कसारि माहारिनि गोग्गाथाव बाथ्रा आरो मोनसे जोबोद बाख्नायथाव बाथ्रा आरो गोग्गाथाव बाथ्राया जाहैबाय मा दिनै जोंनि मानिजाथाव फुजिजाथाव स्पिकार बिस्वजित दैमारिनि नाजानायाव आरो जोंनि बर'नि सासे मुंदांखा महरगिरि कमल गयारी बिथांनि आखाइजों दिनैनि बे अन्थाइ खाम्फाया गायसनजाबाय। बेखायनो जोङो गोग्गानानै बुंनो हागौ जे जेब्लासिम पृथिबिया एबा बे बुहुमा थांनानै थागोन अब्लासिम बे अन्थाइ खाम्फाया जोंनि सोदोमस्रि जोंनि हारिनि सिनायथिखौ होलांबाय थागोन। आगोलावबो होबोदों सेन्चुरि आफ्टार सेन्चुरि डिमापुरनि अन्थाइ खाम्फायानो बर'नि सोदोमस्रिखौ दिन्थिबोदों बुंबोदों। बेबादिनो दिनैहाय आरो गोदान मुगायाव जोंनि बर'नि सासे मुंदांखा महरगिरिनि आखाइजों दाजानाय बे अन्थाइ खाम्फाया सेन्चुरि आफ्टार सेन्चुरि बुहुमनि बिखायाव दिन्थिलांबाय थासिगोन, जोंनि बाथ्राखौ बुंबाय थासिगोन आरो बिनि गेजेरजोंनो जोंनि बर' माहारिनि सिनायथिया बुहुमनि दरबाराव जेब्लाबो गोजों जानानै थागोन। गोजोन्थों।